उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जोङो बे न'खराव नुजाथिफैदों। थांनाय साननै सिगां जों बे ससियेल मिडियायाव नुनानै जि सानै गथ' आरो आबै सासे दोङो बिथांमोनखौ जि नुनानै जोङो बे न'खराव नायनो थाखाय फैदों। फैनानै जोङो नुबाय बिथांमोना दुखु खस्थ' सोलिनानै दोङो। बिथांमोनहा बिमाबो गैया आरो बिफाबो गैया आरो आबै सासे दोङो। बिथाङा जि बेमारि खामानि मावनानै बिथांमोना जाहोनो थाखाय बहुद गोब्राब जानानै दोङो। दा जों नुनाय हिसाबै बिथांमोना जि नांगौ बुस्थुफोर गोनांथि बेफोरबायदि बुस्थुफोरखौ बिथांमोना मोननो थाखाय बहुद गोब्राब जानानै दोङो। स्कुलाव थांनाय जानाय लोंनाय जिबायदि मोनजानांगौ बिथांमोना मोनजायाखै। बेखायनो जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों जा हायो जों बिथांमोननो होफैदों। आरो जों गोदान हिसाबै जोंनि आखाइयाव एसां होनो हानायनि गोहो गैथ'वा। थानायमोनबाथ' जोङो होगौमोन जेसांखिनि नांगौ। थेवब्लाबो जोङो एसे एनैखौ जोङो होफैबाय। आरो लोगोसेनो आं खावलायो रायजो राजाफोरखौबो जाहाथे बिथांमोना सोरबाफोर अनसुंथाइ होनो हायोबोला बे जोंनि उन्दै उन्दै जि फंबाय सानै दोङो आरो आबै बिथांमोननि थाखाय सोरबाफोर हेल्प होनो गोसो गुदुं दोङोबोला होफैनो हागोन। आरो बेजों लोगोसे आङो दा जि सोलिबाय थानाय जि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टखौबो आङो खावलायो गावनि जि उन्दै उन्दै गथ'फोर गावनि फिसा बायदि बिथांमोना जुदि सानो आंनि फिसाया गोनांथि जानानै दोङो मोजां मोनजायाखै जेखौ नांगौ बेखौ मोनाखै होननानै एसे सहाय होफैयोबोला मोजां जागोन होननानै आङो जि सोलिबाय थानाय जि गभर्नमेन्ट बिथांमोनखौ खावलायो। गिबियावनो खुलुमबाय। दिनै दानो आङो एसेबां बेमाराव गोलैसोनानै दं। आं गथ'फोर सानै दं मावरिया खावरिया रावबो नायफिनग्रा गैया। नाथाय दिनै उदालगुरि बनसु दलनि मानसि फिसाफोर फैदों सेंग्राफोर बिसोरो दिनै अननायजोंनो इसेबां आंनि न' जानाय लोंनाय गिफ्ट होफैदों। बेनिखायनो गोसो गोरबो मैखुनजों आं बिसोरखौ बे फिसाफोरखौ आं हामबाय होनो थोजासे आं हामबाय होनो। आरो बेबायदिनो सोरबाफोर अननाय दङब्ला फैनानै आंनि न'खरखौ नायफैबावनो हागोन। आं बेखौनो आसा फारिनानै थाबाय।